खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 5 आगस्ट 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय चानमारी ओनसोलनि फ्लाइअभार साखाथिनिफ्राय सासे 11 बोसोर बैसोनि बैसोगोरा सुबुंनिफ्राय रां सिख'नानै लांग्रा सासे दायनिगिरि सिखावखौ चानमारी पुलिसआ चानमारीनिफ्रायनो एरेस्ट खालामफिनबाय। हमजानाय दुथां सिखावनि मुङा जाबाय उमर आली, 25 बोसोर बैसोनि। सासे बर' सुबुं आरो सासे मुस्लिम सुबुंखौ मोसौ सिखावनानै सन्देह खालामनानै इनाय गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनाय भिडिअ'आ आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। क'क्राझार जिल्लायाव मेधा ब्रह्म आरो मुक्तार आली मुंनि सानै सुबुंखौ मोसौ सिखाव साजायनानै माखासे दुथां सुबुंफोरा गाज्रि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसु आफादा गोख्रों रावजों सोंखारनानै दायनिगिरिफोरखौ गोख्रों जाजानो थाखाय दाबि खालामनाय जादों। এটা ঘটনা হৈ গ'ল, যি ঘটনা আমি সহ্য কৰিব নোৱাৰো যে দাউলিগুৰি গাঁৱৰ উদয় শংকৰ ব্ৰহ্ম নিজৰ ঘৰৰ অসুবিধাৰ কাৰণে যি নিজৰ ঘৰৰে গৰু এজন মুছলমানক বিক্ৰী কৰা আমি খবৰটো পাইছোঁ। আৰু এই গৰু বিক্ৰী কৰাটো হেল্প কৰাৰ কাৰণে এই দাউলিগুৰি গাঁৱৰ পৰা মাগুৰমাৰী লৈ আহোঁতে মাগুৰমাৰী গাঁৱৰে ৰজত মণ্ডল আৰু কৌশিক মণ্ডল, প্ৰণৱ বৰাই আৰু দশৰথ ৰায় তেখেতসকল আৰু তেখেতৰ হয়তো এই অঞ্চলৰ কিছুজন ব্যক্তি জড়িত আছে। তেখেত মেধা ব্ৰহ্ম আৰু মুক্তাৰ আলী তেখেতসকলক চোৰ সজাই পেলাই যি মানে মানৱতাৰহীন হোৱাটো আমি ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি দেখিবলৈ পাইছোঁ। নিশ্চয় আপোনালোকেও দেখিবলৈ পাইছে। যিয়ে হাত ভৰি বান্ধি পেলাই কোঠাত বান্ধি পেলাই তেখেতসকলক যেনেকৈ সাজা প্ৰদান কৰিলে, যেনেকৈ মাৰ ধৰ কৰিলে, কোনো পধ্যে আমি এইটো সহ্য কৰিব নোৱাৰোঁ। ইয়াৰ কাৰণে কোকৰাঝাৰ থানা বা আমাৰ পুলিচ প্ৰশাসন SP মহোদয়ক আমি আপোনালোকৰ চেনেলৰ মাজেদি সেইটোৱে দাবী কৰিছোঁ, অতি শীঘ্ৰে সেই ঘটনাৰ লগত জড়িত থকা ৰজত মণ্ডল, কৌশিক মণ্ডল, প্ৰণৱ বৰাই আৰু দশৰথ ৰায় আৰু তেখেতৰ টীম তেখেতসকলক আইনগতভাৱে যিসকলক মানে একেবাৰে কোঠাত বান্ধি পেলাই যি শাসন কৰিলে এই ব্যক্তিসকলক আইনগতভাৱে একশ্যন ল'বৰ কাৰণে আমি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাইছোঁ। दाउलाबारि गामिनि मेधा ब्रह्म आरो जावलियापारा सिम्बोरगावनि मुक्तार आली बिथांमोनहा हेल्प खालामदों आरो मागुरमारिसिम मोसौखौ लांनानै थांनाय समाव दा बे मागुरमारि ओनसोलनि रजत मण्डल आरो कौशिक मण्डल, प्रणव बराय आरो दशरथ राय होननाय बिथांमोनहा जि मेधा ब्रह्म आरो मुक्तार आलीनि सायाव जि इनायै बिथांमोनखौ आखाइ खाख्रबनानै जि जुनाद आखुनि बा जुनादखौ जेरै साजायनानै जेबादि बिथांखौ लावथिजों बुनानै जेरैबादि जखम खालामबाय, बियो कुनु गनायथाव नङा। आरो सोरनि पावार मोननानै बिथाङा बे बिथांमोनखौ सिखाव साजायनानै जि साजा होबाय, बिनि फिन जाथाय हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों बिथांनि सायाव जोङो सोंखारिगोन। लोगोसेयै बिथांखौ जोङो पुलिस प्रशासना थाबैनो एरेस्ट खालामनांगौनि थाखाय क'क्राझार पुलिस थानानि OC बा जोंनि SP बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। जि जाथाया जानानै थांबाय, बे जाथायनि सायाव पुलिस प्रशासना आयेन बायदियै बै रजत मण्डल, कौशिक मण्डल आरो प्रणव बराय आरो दशरथ राय होननाय मागुरमारिनि बिथांमोनखौ जेरैखि जाया सासे मानसिखौ बोरै बेबायदियै
बुख्रुब सुख्रुब खालामनो हायो सिखावनि नाम लानानै। दा बेनिखायनो जोङो आयेनगत भाबै बै बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दाबि दैखाङो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।